हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अनना नायलांबाय थादोलाय दिनैनि ब्लगा जाहैबाय लोगोफोर दिनै सासे मानसि फैनो नागिरदों आरोना दाख्लै आंनि भिडिअखौ नोंथांमोना नुबाय जानो हानाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादोलाय आङो मा देखायनो हायो दिनै सोर फैनो नागिरदों आरो आङो मानि थाखाय लिंहरदों आङो नोंसोरनो एसे देखायलांबाय थागोन जाय नायनो गोसो बे अनना नायलांबाय थादोलाय आरो सोरबाफोर गोदानै नुफिनदोंबा अनना लोगो जादो आङो देखायलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय थादो बेबायदिबा बिराद खस्थ' मोनबाय खिन्थु नै नायलाय नै लोगोफोर नै नाय जोंनि लामाखौ नायलाय नै फैबाय दङ आं दा देखायगोन आरोना नोंसोरनो नै खस्थ' मस्थ' फैबाय दङ बिराद खस्थ' मोनबाय नै लोगोफोर जोंनिथिं फैनानै बिराद खस्थ' मोनबाय ना खस्थ' मोनबाय जोंनिथिं चिरांनि मानसिया एसे खस्थ' मोनथोंसै आरोना जोंना लामायाथ' जोंनिखौ मिथिखायोनो इयाव हाबना दं इयो इसानावनो इसानावनोलायनो इसानि न'आव दं नै आङो जाय मानसिखौ होनदोंमोन ना नै लाबोमारनो हाबाय आं ओरैसै दुगिथार साबसक्राइब मनिटाइजेसन जायाखै नोंना एप्लाइखौनो खालामाखै एक्सेन्सनिफ्राय गुगोल एक्सेन्सनिफ्राय माबायानो फैयाखै बेना आं रोङाखैनो नोरैजाय नै बाबा ओरैजाय नैबेनो बिमाया नैबेनो आं इसानाव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै दे आरो एसे मोजां बुंना होबावथारदो दे आंनि चेनेलखौ साबसक्राइब बानायना होनांगौ बेखौ बयबो माने इउटुबनि फेमास जानो नागिरदों थाखा आरजिनो नागिरदों ओंखायनो साबसक्राइब बानायदो जाहाथे जोंनि बर'फ्रा गोबाङानो दुखिया खाना धोनि रावबो बेफोरबायदि थाइसे थाइनैजोंनो इनकाम खालामाबा बोरै जानो न'खर सालायनो गथ' फोरोंनो खथ' मा खामानि थायो ओंखायनो साबसक्राइब बानायना होदो जोंनियाव मादि मोनखो फैनानै जायगाखौलाय माथो होनो बर'नि जायगाफ्रा बिदिनोखा जाहाथे बुङोना लिडारफोरखौसो बुंनो लुबैयो आङो एखेबारे सोबखौनो बानायखाबाय खालामखाबाय नायदो न'फोरखौ बायला जिला नंगौना नङा दुनियानि आंथ' सोब अल आसाम गिदिङो न'फ्रानो एखेबारे माने जोंना थेवबाबो जों सरकारनि न' मोनाखै आरो दाबो नोंसोरबो मोनाखै जोंनाथ' आरो माथो नोंथिं गैयानो खोमा सरकारनि न' गैया जोंनाथ' आरो पन्सायत गोलैबावसो पन्सायत एरियाबावसो दा नङा जेनेबा बिराद डेभेलप खालामबाय होनो लिडारफ्रा बिराद जौगाबाय बुहुद डेभेलप जाबाय नाथाय न'फोरखौ नाय बिसोरथ' बिदियाव हाबफैयालै हाबा लिडारफ्राथ' दिनै नोंसोरो मिथिबायना ओरैजाय दङ आरोना नै मानसिया बे गथ'खौनो फाहामनो लाबोदो आरोना नै नै বাবা ভালে না খবৰ কেনেকুৱা লাগিছে আমাৰ গাঁৱত বেয়া লাগা নাই ভালে লাগছে জংগলীয়া জায়গা এনে ওरैजाय साफा खालामबाय दं आरोना ओरैजाय नै जगार लाबाय आरोना बानायनोसै जावफ्ले ओइ माबाखौ लाबो बेफोरखौ लाब्रा थै नोंसोरो जेबो रोंथारा एसे स्ट्रं जाब्रा नोंसोरबो लोगोफोर नै अरावबो दङ आरोना नै हानबाय नै लोगोफोर नै मानसि हारा ओमफ्राय नैबे माथाय मिथिया आरोना
हेबना आखाइखौ ओरै माथार सिदा गोजा हेबनाङा हमनाङा ओरै आखाइखौ हेबना आखाइखौ हेबनाङा जेबो खालामा दे जेबो खालामा नोंखो खरा सिदा जा खानायखौ हाबाय नै बौवाय माथो किमसानो लाबोदोंमोन माथो गंसे बिराद मोजां नुसिगोन नोंखौ वा हिर' नुहांबायानो माथो ना मोजांखाबा मानसियानो जि साइसखा जि गोजांबाय नै दासो गोजांथारामोन नै इयो गोजाङानो मोनो दा गोजांदों दा नै गोथार गामसा हादोंना गोजांगोन दा गोजांबाय नै दाननाय लोगो लोगो गोजांगोन दं मोनाखाबा लोगोफोर नै मियायो आदैमोना फैनानै नैबे बाबुखौ मोजां खालामलांबाय दा बा मादि मोनदों नोङो मोजां मोनदों दा ना ओमफ्राय नों मा फोनदों गुस्थियाव गोसोमखौनो फोनफिनदों हांगारखौनो गगामानि लादों ओमफ्राय नों इयो खर'आव मा फोनफिनदों जेबो फोनाखै माथो फोनदोंलाय नों ओंखाम जादोंना जायाखै जाबाय नै आं नोंनो मेथाइ लाबोदों दे जा फै मेथाइ जानो इयाव फैलाय फै जिरायनो फै इयाव जिरायलाय देलाय दे जिरायलाय इयाव जिराय गोलैगोन दा बियो इमान गोबाव जानानै थानाय नालाय ओमफ्राय दा बियो इनाव जि हाबना दंमोन दा बे गैला नालाय बिसो थाग्रा खालामदोंमोनबा बिखौ इमान बोसोर दा बे ओंखारलांबाय नालाय दा इदि जादों आरो दा नै लोगोफोर नै नाय आङो मैयायो हाखु दाखु जों हर जानायखाय लानो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौबो हगारनो हायाखैमोन ओमफ्राय आं दिनै हगारनोसै आरोना लोगोफोर नोंसोरो माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आबैया माबायदि मोनदों माने दाथ' एसे माबानानै दं एसे सोलायनाय बायदि मोनदों ना मोनाखै आवगोलनिफ्राय एसे फैगिदिखौ नायथिंनाया एसे खम जादों आरो खम जाखागोन दिनैल'सो जादों सानसेल'सो दहाय आरो आरो बिनि नियमफोरानो जि बुंदों बेखौ इसोर फैबालाय सोरथो जारिनो जिरायलाय बाबु इयाव जिराय दे इयाव जिराय दे लासै लासै जागोन दायो नों जेबो नुला दा ना जेबो नुला दा माबाफोर नुजायो नामा नोंदो माबा नुजायोमोन नोंजों दा जेबो नुवाखैना ओमफ्राय थुखैना थुखैयाखैलाय माथो खोमाफोरावलाय हांगारानो दंजोबो लाफाय बिबाजैदो नानिदोसो नानि सिख्लाफोरखौ बोरै थुखैगोन होननानै आसाया ओरैबाय इहायदो रायजोदो थायो नांलायबाय नै हांगारानो दंजोबो गाबोने खानायदो खोमायाव हल' हाला आंबो थुखैफायो होनना आरो खानायखौ हाफिनदो बेखौ जालाय जा सना जा नों मा लिरना लादों गाराङा BS बिदि लिरना लादों आरो ना एम दे रोंहांबाय दा लिरनो दा रोंहांबाय दा महिन्द्रआनो खोनायो महिन्द्रआ रोंहांबाय नाम लिरनोबो ना मालाय फरायफिनगोन होनदो दा मिया फरायफिनाबालाय न' बेखौ जा दै फैगोलासे दैजों लाबोलाय दैजों सोमना जादो बुनो दं लानानै बे लेथ्राखौ माय सार लांदोंना दैजों फैनाया दैबुनो दं गारना दे जाजोब दे महिन्द्र दे फरायफिननांगौहाय लेखा फरायफिननांगौ ना साननै दंबोयो गाबोन सानसे सबनिया सानसे बे थावफोरखौलाय सोना होदों हायाखै फिनदों आरो आं खोमा सिंफोराव गन्थं थाव सावफोरना आंनो गालांबाय होनदो बेबो बारा मिया थास्लाबनो मोनखाया खोमाव हाबाखै खोमाफोराव ओरै सोनानै होजोब नानिया खिथादो खोमा नानिया दंखायोना दे एसे माबायाव फैबाय आरो ना लोगोफोर एसे मोजाङाव फैबाय जों मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय एसे मोजांसिनाव फैबाय दा जाबाय ना रायज्लायबाय हाजारबाबो एसे माबादो आरो सेन्स जादो आरो बे नियमफोरानो दंजोबो भिडिअआ बेखिनियावमोन लोगोफोर बाय बाय दे लोंलाय दैखौबो लों दे गाननायखौ गानदो